बेसेबां बुंदों बेखौ? बे 25 25 गुना गोनां ना? औ गुना गोनां आयंनिया मा बे मा होनो बेखौ? बियो औ हा बिबार खाथ्रि बिबार बाजार बुङो मा बेखौ सिनायबाय ना नामखौ नांलाया दे बावमोनलाय मारै होनोमोनलाय नामा जोंना बाबना जेन औ जेन जाहिन क'क्राझाराव दखना नायनि बेसेबा मोजां मोजां बेसेबा समायना समाय जा मोजां मोनदों माने बर' गोजा बेनिफ्राय बैसागोनि ओरैबायदि मोजां मोजां आलायना दोनदों लारि लारि बेजोंबो दखनायानो गोजा आयौ हाबजाला ये 450 টাকা পায় क्यों 100 টাকা বেশি কইছে ন ना बेफोरखौ दा मोजां नुदों लारि लारि आलायना दोननायखौ जोंनाव बेफोरबायदि दखान गैयाना बेनिखायनो क'क्राझाराव आलादा फिल फैयो बेजोंबो नाय बेजों देखायनाय एसेबां मोजां मोजां आलाय आलाय दोनदों आर'नाइ दख'ना आर'नाइ दख'ना फट' खेबगौमोन दे जल्दी ओमफ्राय माला फैया आं दसेम फैदों 4टासोआव बेनिनोखा बाजार खालामदों बैसागोनि लासोबाय माथो सोरनोनो लादों न'आव ओरै बे बिमानि आंनि मा दाम लायो बेफोर क'क्राझाराव 1000 माबानि दानाय ना माबा मेसिननि 1000 ना बेखौ मा बाजार बुङो मा बेखौ सिनायबाय ना मारै होनोमोनलाय नामा जोंना बाबना जेन औ जेन खेबसे ज' लानोसै ओरै बिराद बिरनो माथो मिथिला मोजां हा औ हाबायाव थांमारगोन थाङोब्लाथ' मस्ट वेलकाम औ आंनाव हाबायाव थांनाय बाजिनो जायगाबो नुगोन ना बैसागु बोथोरनि ओरैजाय नायनोसै बर' मोजां नांथारदोंलै बेखिनियाव बर'नि दखना स्राय स्राय जेसेबां मोजां नुदों आरो बेजोंबो नै गथ'फोरनिया दा बुरजा दखानफोरा गासिबो दखानावनो मानसि गोजानो बेफोरो কি দাম এটা 500 বাহ जा मोजां नै गथ' उन्दैफोरनि थाखाय जा मोजां नै उन्दै गथ'फोरनि थाखाय बाजारानो समायफबजोबदों हा itu मेरा यूट्यूब जेम्स बोडो ब्लॉग या देख लेना कल बेसेबा समायना दखनायानो गोजा बर' हिनजावफोर स्राय फानग्राफोरा बाङालि गोजा बेनिफ्राय मोनफ्रोमबो दखानाव मानसि मादै बेफोर मा मैगं बेफोरो बेखौ मा होनो क'क्राझाराव नोरसिं बेखौ इलाइचि क'क्राझाराव बेखौ बेनिफ्राय बेयो मैथा सिख्ला ओमफ्राय बेयो देवस्रोम बेयो लाफा सायख' हा आं बेखौ मोनजायाखैथ'
गोखै मैथा बायदि जानो मोजां जायो आच्छा लाफा सायख' ओमफ्राय बेयो ओमफ्राय बेफोरखौ माबायदि फानो क'क्राझाराव 20 थाखा फवा बैखौबो 10 थाखा मुथा बे मुथाया मुथा आरोना बेनिफ्राय बेयो 20 थाखा फवा 20 थाखा फवा दा फस्ला दंजोबो बेनिफ्राय बेखौ बायनानै लाबोदों ना न'आव खानानै लाबोबाय न'आव खाना लाबोबाय बायबाय ओमफ्राय मादैनिया आं खाजोबदोंसो खाजोबनायसो ओमफ्राय गोबाव सम जाबाय दखान बेफोरबायदि बिजनेस खालामनाया गोबावथारसो बेजोंनो न'खर सालायो आरोना न'आव सोर सोर दं मादै फिसाजोफोर दं फिसाजोफोर दङ बोरायबो दङ मादैयाबो बेनिफ्राय बेफोरबायदिनो बिजनेस खालामो बरिया दे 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 मावना जानांसिगोन थेवब्लाबो टाउनाव मोजां बाव गामिफोरनिख्रुइ जाला टाउनावबो मानसियानो हा जाला जाथारलाहाय दिनै फुजा बाजारखायसो एसे माने गामियाव बांसिन खस्थ'बावसो मैगं थाइगं फानना जानायाबो बे टाउनाव बे कन्टिनिउ बायग्रा थायो नालाय टाउनाव एसे मोजां बाव टाउनावनोखा न'आ बेनिखायनोखा आरोना बाथाबारि आदाबारि दे आं रायज्लायदों दै मादै नोंजों दे आं आरो नायबोनि क'क्राझार मार्केट गिदिंनि आं दिनै बे आरो मा आब' आरो बे मा मादै बेयो मा बैयाव माबानि मोसौ थुखैनायनि बेसेबां दामा बे बेसेबां 10 थाखायाव फानजोबनो हाबाय हाजोब्बाय बुरजाथारमोन बरिया क'क्राझारनि बाजार नायनो लुबैदों आं मादैया मा फानदों बेखौ लगाय मोनदेर मा होनो बेखौ क'क्राझाराव औ फुंखा मैगं मिक्स आरो ना बैसागोनि आच्छा बेखौ बेसेबां फानो 20 थाखा फवा बेसेबांसोनि फाननो हाखो 300 जाबाय न'आव टाउनावनोखा दे बरिया बेफोरो मा मैथा बांगाल मैथा बांगालबो दङ मैथा सायख'बो दङ मैथा गोजा आच्छा मादैनियाबो बेनो समान गासिबो बेनो गोजा आच्छा सिख्लाफोरा देलाय देलाय मा खालामदों सिख्लाफोरा देलाय देलाय मा खालामदों बे मोसौ थुखैनायनि ना जोबजोब्बाय आं बेयावनो क'क्राझारावनो आङो क'क्राझारनि मार्केट नायदों सब्जि मार्केट दङ मानसि दङ दे थाथ' दे आं मार्केट नायनि क'क्राझारनि बै मोनसेयाव मा दंमोन क'क्राझारनि मैगं नायनांगौ गासैबो समान गोजा मैगङा आलादा गैया दस्रा गैया दिनै फानजोबनो हाबाय खुनुरुखुम थांबाय मोजां सोलियोना न'खरफोरा बेफोरबायदिनो माथो खालामनो मावनाथ' जाखानांसिगोन जोंनि बर'आ आरो बेफोरबायदिनोसै दा मावनांगोन खस्थ' दं गारमाया न'आवलाय सोर सोर दंसोयो फिसाला सानै ओमफ्राय बोराय फिसाला सानैया मा मावो सासे ओरैनो कम्पिउटार थाबाय थिगानो टाउनावनो न'आ औवाबारियाव ओमफ्राय मादैया बेफोरबायदिनो मैगं थाइगं ओमफ्राय न'निफ्राय लाबो ना बायस'ना लाबो बायस'यो एखनबा न'आवबो बाखिथ' मोजां न'खरफोराव मोजाङै सोलिदो बेजों जानांगौ दे ओमफ्राय गैया मा खालामनो दाथ' नै रेसन कार्डबो जाबावाखै आंहा देग्लायबो हरबाय देग्लायबो जायाखै आच्छा मानो बिदि जाखो फैसा ओरैनो 1000 लांबाय समस्या जेबो मोनाना आरोना माइरं थाइरं जेबो मोना माइरंआ मोनथ'वाखै रेसन कार्डआनो गैया नालाय दासिमबो दासिमबो जाया आयंनिया मा बे मा होनो बेखौ औ हा खाथ्रि बिबार बे माबा नङाना मेथ'खा बिबार नङाना आंखौ दहाय मिनिदों मेथ'खा बिबार फानसोदों होनना बुंनायाव माने मोसौ थुखैनायाव माबायदि फानदों बेखौलाय 10 थाखा जरा बेखौ बबाव मोनखो हाजोआव लायो हाजोआव आच्छा खाथ्रि बिबार बेयो
आं लाथ'वाखै आंहानो आंहा आयंमोनजों लोगो जादों आंहा नालाय न'खरफोरा बिदिनोसै न'खरफोरा बिदिनोसै सामफ्रामबो मेरामना माबा मा होनो बिजनेस खालामना बिजनेसाथ' मोजां सोलिदों बे आरो मा बे मा नै धरमफुल है नङा मा धरमफुल जानो बेलाय हारसौ दंफां है जोंनियाव हारसौ होनो बेखौ बालाबारियाव थाग्राया बे गन्थंफोराव थै ओंखारबा नानानै सोनाबा हा नंगौथ' बेफोरो बे मिक्स आच्छा बेखौ मा होनो खुमब्राखौनो होनो ना जोंनि सानजारि आरो क'क्राझारनि मिलाया ना बेनिखायनो आं सोंदों जोंनि सानजारिनि आरो हारसा स्टाइल जाजोबो आच्छा मैथा बांगाल मैथायानो बेसेबांथा नुबाय आं मैथा सायख' मैथा गोजा मैथा बांगाल क'क्राझाराव आं सानसे जानांसिगोनलै गासिबो ओंख्रिखौ जाहोग्रा रावबो लोगोबो गैयाना गाबोन जागोन दे जागोन ना दे अब्ला दाउजों जायो दे आयंमोन थाथ' दे बेफोरबायदिनो मा खालामनो ना या मोजां बिजनेस टाउनाव भिडिअफोराव जोबोर मोजां नुयोलै जोङो आरोना मोजांखा बेसेबां बुंदों बेखौ बे 25 गुना गोनां ना औ गुना गोनां बेखौ फैनानै गांसे होनो हानायबाथ' जोबोर मोजां जागौमोन बे हायैनि खोथायानो गैया एफा गोबावनि माबानानै दोननाय जमायनानै दोननाय नङा दे बेसेबांबा गोबावजों फैदों